जोंखौ गासैखौबो समानैनो दादों, समान मेलेम होदों। हारसाखौ जिबायदियै आथें आखाइ मेगन मेलेम होनानै दादों। हेल' मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान टपिक लानानै फैदों आरो बे गोदान टपिकआ सोरनि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। जामानाव गेदेर एनडिबिनि गायसनगिरि देरनाब्ला रन्जन दैमार सारनि बिबुंथि आरो टपिक नोंथांमोना रन्जन दैमार सारनि टपिकखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। रन्जन दैमार सारा जोंनि थाखाय मा बाथ्रा बुंदों आरो दुलाराय बर' माहारिनि थाखाय मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। अब्ला आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे रन्जन दैमार सारनि टपिकखौ होग्रोबाय, नोंथांमोना नायग्रोनानै लाबानो जाबाय। ईश्वरा जोंखौ गासैखौबो समानैनो दादों, समान मेलेम होदों। हारसाखौ जिबायदियै आथें आखाइ मेगन मेलेम होनानै दादों, बा बाङालिफोरखौ जिबायदियै मेगन आखाइ आथें होनानै दिनै मेलेम होनानै दादों, दिनै जोंखौबो दादों। नाथाय जों मेलेमखौ माबायदि बाहायदों, बेसे बाहायदों दिनै बिनि सायावसो। जेरै सेखा गंसेखौ गारना दोनब्ला मेलेम जेरै मा महर बेबायदिनो जोंबो जुदि जोंनि मेलेमखौ गारनानै दोनोब्ला दिनै बेबायदिनो मेलेमाबो रुला जालाङो, सर्स नङा, टेलेन्ट गैया जालाङो। बेनिखायनो जों दिनै मेलेमखौ जेसेनो बाहायगोन बेसेनो सर्ट जागोन। मेलेमाव लायनो माने हाजार बिजार लाख लाख दिनै सेल दं, रोदा फिसा फिसाफोर दं, बेदरफोर दं। जेसेनो बाहायगोन बेसेनो मोजां जागोन। सेखाखौबो नों जेसेनो बाहायगोन जेसेनो उनगोन बेसेनो धार जागोन, बेसेनो गोबौ जागोन। बे मेलेमखौबो जों जेसेनो बाहायगोन बेसेनो दिनै मोजां जालाङो। आरो मेलेमा मोजांब्लानो जोंखौ रावबो सिङाव दोननो हाया। जों जेरैखि जाया जेरैखि जाया जिखुनु सिटुएसनखौनो जों सामलायनो हायो। जिखुनु सिटुएसनावनो हाल सानावनो जों दिनै गसंनानै सामलायलांनो हायो, गावखौनो गाव दैदेननो हायो। जों दिनै नुदों जों बर'फ्रा बेबायदि दिनै मेलेम बाहायियावनो जों बेबायदिहै गोदोसोनानै थानांगौ। बेनिखाय स्पेसियेलि जोंनि फरायसाफोरखौ आं दिनै खावलायो, फरायनांगौ। बबे स्कुलाव फरायदों, बबे मिडियामाव फरायदों, सोर टिचारनि फोरोंगिरिनि सिगाङाव फरायदों, बेफोरखौ सानबाय थायाब्लानो फरायनांगौ, फरायनांगौ, हास्थायनांगौ आरो नाजानांगौ। अब्लासो जों दिनै बुहुमाव जोंनि गियान गोहो बोलोजों रोंगौथिजों जों दिनै थांनानै थानो हायो। दिनै जों जेब्ला सोलोंगोन अब्लानो गियान मोनगोन। जों गासैबो खोनादों जेम्स बेकननि मुंखौ, सासे मुंदांखा जारिमिनारि लिरगिरि बा गोनोखोआरि। बिथाङा गोबां बोसोरनि सिगाङावनो बुंदोंमोन दे अनलि नलेज केन गिभ पावार। गियानाल'सो सासे सुबुंनो गियान माने बोलो गोहो होनो हायो। आरो दिनैबो बिथाङा जि बुंदों बेनो थार। गियानाल'सो जोंनो गियानाल'सो जोंनो गोहो बोलो होनो हायो। बे गोहो बोलोखौ जों बहानिफ्राय मोनगोन? जों फरायनायनि गेजेरजों मोनगोन, स्कुलनि गेजेरजों मोनगोन, इउनिभारसिटिनि गेजेरजों मोनगोन, कलेजनि गेजेरजों मोनगोन। आरो बिनि अनगायैबो जों गुबुन गुबुन बिथिङाव दांनायनानै बिजिरनानै जों दिनै गियान, जों दिनै बुहुमाव थासान्दि साफ्रोमबो गाव गावखौनो स्टुडेन्टस बायदि साननानै लानानै जुदि साफ्रोमबो बिजिरोब्ला नायबिजिरोब्ला जों दिनै बेबायदियै गोदोसोनानै थानाय नङा। जोंबो दिनै रोंलांगोन, जोंबो दिनै गियान मोनगोन आरो बे गियानानो जोंनो गोहो बोलो होगोन। जेब्ला जोंहा गियान थागोन अब्ला मानसिफ्रा नोंखौ आंखौ नागिरनानै फैनांगोन, नेवसिनो हाया, मुगैनो हाया, सोबख'नो आरो नासयनो नागिरनानैसो फैनांगोन। आरो नोंनि आंनि गियानखौ लानानै खामानि मावनो। बेनिखायनो आं सानो जों गासैबो दिनै गावखौनो गाव स्टुडेन्ट होननानै साननानै जों दिनै फरायनांगौ, बिजिरनांगौ। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो बुजिखाबाय रन्जन दैमार सारा दिनै जोंनि बर' माहारिनि थाखाय मा बाथ्रा बुंखो। नोंथांमोना थारैनो खोनानानै बुजिखाबाय। बिनि बेलायाव नोंथांमोना मा बुजिखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव जाहाथे जोङो सासे मोजां लिडारखौ दैथायहरनानै जाहाथे जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन आरो एनडिबिनि गासै जोबथेसालियाव थानाय रन्जन दैमार सारजों लोगोसे जेसेबां एनडिबिफोर दं जोबथेसालियाव जे बिथांमोना उदां जायो।
अब्ला आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै